खुलुमबाय। दिनै बुधबार बाराय गोजोन मोनाबिलिनि गोजोननायखौ आंनि केके लाइभ बड' रादाबनिफ्राय जासिहरनाय थाबाय। नोंथांमोननि थाखाय दासिमनि मोननैसो खौरांखौ लानानै फैलायबाय। अन्नानै चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानै साबस्क्राइब खालाम आरो लाइक खालाम। दिनैनि गाहाय रादाबाव दङ मोनसे दुखुनांथाव खौरां। धेमाजि जिल्लानि मुरखिं सेलेक्ट सोलोंथाइ केन्द्र 2 नं मिलनपुर गुदि फरायसालियाव गाहाय फोरोंगिरिया जानाय आदारखौनो फानखुमादों होननानै अजद मोननाय जादों। गाहाय फोरोंगिरिनि मुंखौहाय भुपेन दले होननानै मिथिनो मोननाय जादों। सोरखारनिफ्राय गोबां माइरं दालिफोर फैयो, बेखौनो गाहाय फोरोंगिरिया फानखुमाबाय थायो होननानै बिथांमोना फोरमायदों। दा ओनसोलनि सुबुंफोरा नायबिजिरनायजों लोगोसे 150 केजि माइरं फानफुबाय थानाय समावनो हमनो मोननाय जादों होननानै बिथांमोना फोरमायदों। दा सोरखारा मा राहा लायो उनावसो मिथिनो मोननाय जासिगोन। गुवाहाटी बरबारि बाथौ फर्ट ओनसोलाव थानाय सुबुंफोरा गोबां अखा बांखा हानायनि जाहोनावहाय उसुबिदायाव गोग्लैनो गोनां जानानै दङ। दासिमबो सोरखारा सुस्रांनायनि आखायाव लायाखै होननानै अजद दिखांदों। दा बिनिखायनो प्रमद बर'आ गोख्रों दैदेनगिरि नङा होननानै बिथांमोनहा बुंदों। मानो होनोब्ला दासिमबो खामानिखौ मावाखै होननानै बिथांमोनहा बुंदों। हानायनि जाहोनावहाय बाक्सा जिल्लानि भुटान सिमानि निकासिनि दिरिं दैमानि दालाङा थांनाय मोनायावहाय सिफायजाबाय। ओनसोलनि सुबुंफोरना फोरमायनाय बायदिब्ला दालां खाथियावहाय दैमानि बालाफोरखौ अन्थाइफोरखौ जावनानै लांबाय थानायावहाय गोथौ जानायावहाय गुवार जानायावहाय दैया बारा फैनायाव बे दालांनि सायाव सौनानै बायग्रबलांदों होननानै बिथांमोनहा फोरमायदों। दा गोबां फरायसाफोरा आनजाद होनो गोनां दङमोन, फैनो मोनाखिसै होननानै बिथांमोनहा बुंदों आरो हान्था मेला खालामनायाव गोबां उसुबिदायाव गोग्लैनो गोनां जाबाय होननानै बिथांमोनहा फोरमायदों। बिनिखायनो प्रमद बर' दैदेननाय सरकारखौ गोख्रैनो मावनानै होफुंनो थाखाय बिथांमोना खावलायदों। दालां बानायनाया 6 बोसोरसोल' जादोंमोन होननानै बिथांमोना फोरमायदों। 4 बोसोरनि गेजेरावनो फारसे गब्र'नानै दङमोन, नाथाय गोबां अजद दिखांसेयावबो बानायनानै होआखै होननानै बिथांमोनहा खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायदों। चिराङाव हाग्रामानिफ्राय फैनानै रोनिखाथा फरेस्ट रेन्जनि सिङाव थानाय धनस्री दुमब्रुता गामियावहाय गोबांथार मैदेरफोरा फैनानै गोबां न'खरफोरनि सम्पथिफोरखौ सिलिंखार बिलिंखार खालामलांदों होननानै मिथिनो मोननाय जादों। बेजों लोगोसे गोबां बारिनि आबादफोर जेरै गय, थालिर, माइ गोबां आबादफोरखौ सिलिंखार बिलिंखार खालामलांदों। बिनिखायनो ओनसोलनि सुबुंफोरा हाग्रा बिफाना नायफामफिननानै गासै सिलिंखार जानाय आरो धंस जानायफोरखौहाय नायफामफिननानै अनसुंथाइ होनो थाखाय ओनसोलनि सुबुंफोरा सरकारनिसिम खावलायहरदों। दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा दिनैबो बर' मिडियामनि सोमोन्दै बेसेन गोसा बिबुंथि लाखिदों। आसाम सोरखारा बर' बिजोंखौहाय फोजोबनो नागिरगासिनो दङ होननानै बिथाङा बुंदों। दासिमबो 111 फरायसालिफोरावहाय सासेल' फोरोंगिरिफोर दङ आरो 23 फरायसालियावहाय हारसा फोरोंगिरिफोरसो दैथायहरदों होननानै बिथाङा अजद दिखांदों। आरो सनितपुर, तेजपुर ओनसोलफोराव गोबां जायगाफोरावहाय फोरोंगिरिफ्रानो गैया होननानै बिथाङा फोरमायदों। आरो दा बेखौनो लानानै बिथाङा आसाम सोरखारनिसिम गसर दैखांदों होननानै बुंदों आरो खम समनि गेजेराव सुस्रांनानै होआब्ला गोख्रों सोमावसारनाय जागोन होननानै बिथाङा खौरांगिरिफोरनि गेजेरजों आसाम सरकारखौ हुमखि होदों। जिल्लानि गसाइगाव ओनसोलनि सिमुलथापुआवहाय गोबां बिबांनि सिगुन बिफां हमनो हानाय जादों आसाम पुलिसफोरनि नाजानायाव। आरो आयेननि बेरेखायै फालांगि खालामनाय गय गोरान हमनो हानाय जादों। सिगुन दंफांनि बेसेनफोरखौ 35 लाख रांनि जागोन होननानै बिथांमोनहा फोरमायदों। बेयाव लोब्बा थानाय 2 सुबुंखौ हमनो हानाय जाबाय। बिसोरनि मुंखौ मुस्ताक आरो जाकिर खान होननानै मिथिनो मोननाय जादों। बेजों लोगोसे दिनैनि रादाबा एसेनोसै। रादाबखौ जोबनायसिम खोनासंनायनि थाखाय बयनिसिमबो साबायखर थाबाय। जै बर' हारिनि जै।